Kau nak pergi tanah nengah. Mau kau nak pergi tanah. Kalau macam apa orang di Jobanivlog itu sana tham ko fin ke server bawa show masih jauh forward na mohorlan sana per damu ko in fabulous ko press jelas na lang macam apa hanya mani interesting kamne sista kalam mana apa sih kau nuri kuis kalam kau sebab ko gedam ba online channel ko subscribe kamna kalang like comment share kamna halang macam apa na ini fai beri fujan gelem fujab kabai gelem fujai ni gejar babu makamna bini macam sigang ni blog suang umah umai ni ukar kadangman bini sigang ni blog sana ni sana Kunci bilas ni, kunci fungni zo mix kamna nonton jeng share kamna nganga, umai tu laban habai, macam aja kai funani blog slog sense kalam biar na funani hai, so nai lang bai hari bilang di blog so mama share kamai yang tamu jeng na, ini pres sigang ni yang ni kana ni hal ada pui fin hang bai bang sana mana bang dah sana jod no kuna lakatara kai, eri gua tiaw tanglai eri mabau tanglai eri pipa pipa eri tanglai pilai sandung cyclone. Da great kali jajan dong ojeng gasiba ampai kana abo bidinis sigang ni time japin jo biar na. Siapa nang lebih perko lima bulan ni ala ada mat kebawa na ada beberapa pasang comfortable saya gormo hai ampai khane ko jesi bangal stro mojang nugan silki nugan si hogaran thane gese kintu gormo to halat tai jaya serba han kadang angko khane hogaran gormo na ma gorom birat mono ampai boji bitha galo bungdोंमोन na khane hogar bang stro mojang nuयो होननानै बेखौनो गोसोआव थानानै गरम सिन्थायनि हगार सोलायबाय आरोना बाट बा खोनानायखौ गोसोखांनानै लाब गैला गरमाव हाया ओंखायनो थिखिनि बिन्दियाव फ्राट ओमफ्राय सनाफोर दिनैनि आदारा जोंना बिदिनोसै सिम्पोल ना बहल आलु ना गोरान होगोन ओमफ्राय फान्थाव बिफाया फान्थावबो जाया ओमफ्राय अमा गोरानाथ' एसे दंबावो बेखौ मिक्स खालामनानै एवगोन बे फान्थावबो जाया अमाबो जाया जोंनि खायद ओमफ्राय गावनि नै भिन्दि भाजा एवगोन आरोना स बेनो लागावनानै लागोनसै आङो माइ मिलाव हैनानै पिलपिलि लिंहरबाय मानसियानो अफाय गायाव जागोन बिफा बबाव थांखो फिसाजोखौ लानानै दा सोरदोंमोन बे मानसिया गैया सफैयाबा आंसो गुवागा थिखांना लांनांसिगोन ससे सम आरोना बे मालाय बबाव नेबाय थानो हानो आंहा आरो चालु नै जारलासो सान्दुंआ होखावखादों दिनैबो हा बेसे गोबाव नेबाय थानांगौ जाखो बेहालाय गुवागालाय थिखोखांनायजोंसो थाग थिग खावब्लाब्रायो बस्था थिखोफाजानो हायासै आरो गुवागाबाव थ' गदो ओंख्रि मोननानै थांगोन आं मोनहां जाबा थ' गदो ज' रुजु मावनायनि मजायानो आलदा जायो नालाय गरम बोथोर गोजां बोथोर ओंखायनो लोगो लादोंमोन आरो थ' थांसै होननानै फिसाजोखौ लानानै थांखाबावबायसिनो फिसाजों ओमफ्राय आरो थांथारनांगोनसो आरोना गरमा माबायदि मोनो सनाफोर मजा गोलोमदैया दिनैबो 8 लिटारसो गनो हागौ हालदै फैगोनहाय ओंखाम ओंख्रि संगासेयावनो 3 लिटार माबा मोनसे मावगासेयाव 2 लिटार माबा मोनसे मावगासेयाव 1 लिटार खमसे खम 8 लिटार लिलि लाला मोनजोब्बाय ओंखामाबो जानखाबाय ओमफ्राय नै ना गोरान बे ना गोरानखौ सुबावनांगौ नामालै बा ना गोरानखौ सुनांगोन एसे सुस्र'नोसै ओंखायनोथ' खनसे सुस्र'नोसै नै बाराबा आंना न'आव फोराननाय सना मा सुनो बालायलाङो दे अन्थाव बाथावनो बायनायखौथ' दै गुदुंसो सुखाबावो आङो फात्ता बन्द करिस ओंखामा सिटि मारिथ'वाखै ओंख्रि थोंख्रि मोनजोब्बाय फिसाजों दै लाबाय बिफानो दै लाबाय फिसालाया बबेहाय गेलेगासिनो आं मिन्थिया साथा लाबाय गामसा लाबाय गामसा जिनाय बिफानि गेजेरावनो जिखावनायमोन आरोना बिदिनो खर' थर' फुगारो गोलोमदै फुगारो थांनोसै आं मिलाव आरो फिसाजोखौ फ्लिं लांफादों आयै आफा सनाफोर फुंनि सिखारनायनिफ्रायनो खिथुबो हायाखै आरोना जास्ट साहा लोंनायाव ओंखाम एवनाय जादों आलु फाजाजों बिथाङा गावनो एवदों मा मोना फुङावनो लाल साहासो लोङो नालाय ओमफ्राय बिसोरहा सुजि एवनानै लाल साहा लोंखांबायमोन लाल साहाखौ जों लोंनो बायो नालाय एसे गाइखेर साहा फुनानै आरो ओंखाम थरसे थानायखौ बिफाया आलु दरनै होनानै एवदों बेखौनो जादों आरोना दिनै खामानि जागोन होननानै मिन्थिखायो नालाय ओंखायनो ओंखाम गोजांखौ एवदों आरो ओमफ्राय जों जादों थांगोननोसै माइ मिलि लामाखौथ' मिन्थिखायो आं देखायखाबाय आगोलावबो बारे देखायबाय माथो होनबावनो दा खन्दसे आल्लाफोरनि एरियाखौ एसे बारलांनांगौ ओमफ्राय माइ मिलाबा आल्लानिखासो नालाय भाग्य मोजां ओमफ्राय गावसोरनो हुलुस थुलुस सौखांखाबायमोन आरोना आं मोनहैस्लाबलायासै नै रिक्साजों उल्था लाबोफिनबायमोन आं नै बिसोरखौ गैया सानदोंमोन आरोना सामा बैयाव गलांबाय मा गलांबाय ओमफ्राय आइसक्रिम सोबलुगासिनो गावस्रासो नै आंहा रान्था खुन्था दं साननानै दै सै लानानै फैलायबाय आइसक्रिमसो सोबगासिनो आंहासो गैबावा आंनि फागा एसे दो नायसाय आं दासो साबसिन जागासिनो दङ बिस्रासो नै बयबो आरो सासे राजायाबो दंना ओंखायनो दानि थाबाय थानो नोंसोरो आंहा टेनसन जागासिनो दंमोन मोनहैस्लाबलायासै मिलखौनो
गुसुथारलै सना फानफैबाय थायो सिन्था गैया फैलुबाय थायो बेबो दामनानै खौनो गुगु गागा थाबायलांबाय आङो जोंनिल'मोन आरो बिफा जोंनिल'खामोन जाहैदों बारा जेव जाखाया एखमबा जेव जायो ओमफ्राय एखमबा जेव जाया आरो थाङाबा बेनोबा आइस्रिमा आंनिसिम सफैगोन ना सफैयामोन थांनायखायसो मोनजाबाय Soktiman सिखां फालाहां बजन रेसिया बेस गैया अमा जानायखाय जोंहा बांसिन तुम्हार को तेल मास्टर बेसी तेल रे गाहुरी ताहे बेसी तेल गाहुरी खाइ गाहुरी ना खाइ नाही कारण तो की बाई नाही पसी नाही हुआ नाही बारे गेलन देखो बर्तमान मांस खा कम है गरम ना আমার কম না হয় গরমত গাহৰি খাইহে ভাল লাগে আমাৰ অমা যাইफोर आरोना खाथिनि बांगाल गथ'सो आइदै गोलोन्दै फुगारे फुगा दख'ना आनसोलानो सिजोबो आंना आरोना गासिबो बेफोरावसो सिजोबनायसो खालाला बिदिनालाय रावबो सिनायाखै आइसक्रिम जानानैसो एसे थान्दा मोनलायबाय नोंखौ नायफैबाय थानोसै नोङो अमाखौ नायफैबाय थानोसै आंबो नायफैनो मालायखौसो बुंदों ओइ नै बेस्रा बेरानि ओरै फैनानै दुमफ्लां जुनानै थाबाय खाथियाव थांला आं बांद्राय आरोना दानो खारबावगोन दासो हमख्रा फैनाय बे रायखसियानो आंनि फिसाफोरखौ दहाय बक्सआव सोदों होननानै आंखौ जोंनानै दंमोन मा जागोन आङो आं बे ब्लगसावबो अमाखौ नायफैबावबाय आरो दा सनाफोर आं माने खनब्रैसो जाबाय नायहरनायानो आरो दा खाथियाव दागा मागा नायफैबावबाय गाज्रि मोननो नाङा आंबो बिमा बेबो बिमा नालाय बे फार्स्ट टाइम बिमा जादों दासो आंहाथ' सेकेन्ड टाइम जागुलायबाय आरोना अब्ला बेनि फिलिंसखौ आं बुजियो फिसानि थाखाय बेसेबां खालाव खासाव खोन्थाबाथावनो आयो आंखौ नाहरबावबायसो नै ओइनै सानखाथारबाय बेबो दहाय बे फाग्लियानो आंनि फिसाखौ बस्तायाव सोनानै गोसोआव थाखाथारबाय बियो खासियाव खारावथार दा सानसुनि आदार होनानैसो माइया खानानै दोनसैनो आरोना अब्लासो खाथियाव फट' खेबनानै नोंथांमोन देखायनोसै आङो ओइनै इसिबां हेभि खामानि मावाखैबाबो बुहुत मेंबायलै उनाफोर लुखुर लाखारनो गरमजोंनो हालोद टाइट जाखायो गोलोमदै गयनो मेंगुजोबखाबाय आरोना बे बुस्थुखौ स्र' जावनानै लानो हाबासो आंनि माने मावथारनांगौ हेभि खामानिया जोबथ'सिगोन आरोना है मोनफा ओंखारनानै होबाय थायो मानसिनि खामानियालाय आरो मा ग्रोब खिन्थु गरमनि जुनैनो एसे बोरैबा जायो आरोना अमा थमा जानायनि गोलोमदैफ्रा एसे गगारला जोबदों नङा होमबा आरो दौनो अमा जाबावगोनसो सानसुनि फान्थावजों एवनानै दोननाया आङो दाखालि सिगांनि ब्लगसफ्राव होनदोंमोन ना जोंना माइ गाया होननानैथ' एसे बोरियाव गायो सोरबा गायो खिन्थु बिराद लेट गायो नै दासो गायदों आरोना दा नै आगस्ट'आनो जानोसै जुलाइ लास्टाव एसे गायो माने दै बानाफोर रानस्रांजोब्बा आरोना एसे बोरि हाफोरना गायो स' बे ट्रेक्टरानो हालेवदोंमोन मा होननानै बुंनो सोरनाफोर दुखुनि खोथा नगद जाया आरोना बुस्थुआ ओमफ्राय बिराद लेटखेसो फैसाखौ मोनो खुनु हिसाब खिथाब आं पात्ता मोनला जोंनि ट्रेक्टरा मा हालेवगासिनो मा मोनगासिनो दङ आरोना हाबाब सोरनाव नोंखागौ मारा होनाया जुननि मारा होनायनि बाखियानो दासिमबो मोनाखै आरोना नै जुलाइफ्रा थांबाय आगस्ट' हाबलायलायनोसै बावला साननैसोल'सै दासिमबो मोनजोबाखै एसे एनै मोनदों ओमफ्राय आरो एसे मोननायखौ ट्रेक्टर सालायग्राया गावबो लायो दा थाफानायबो जाया मानायबो जाया बारा माने पात्ता मोनाखिसै आरोना गाव पात्ता मोना जादों बिथाङा मानसि थानाय जायाबा मानसि थाफानाय गैयाबा बायजाखायाना बेफोर बुस्थुआ आरो इथा फातानियाबो फैसायानो मोनजोबाखै गोदान इथा फाता नालाय फैसायानो हरजोबाखै दाबो नेग्लेजखौनो मोनगानाखै आं ट्रेक्टरनि फैसाजों आरोना माला होबावगोन बियो ओइ माला बनायदो ट्रेक्टरनि नेग्लेजा माला मोनबावगोन जाबाय बे गोजौनिया रोहैनानै जियोसो हाबाब जि सुबाय सखा आरोना बियो एकदम सखा सुथारबाय बे हालेवबाय थानाया बोरैथो सुबाय थानो मैयाबो हालेवखाखादोंमोन बुस्थुआ ओमफ्राय मैया बेलासियावसो दोनफैदों आरोना गैथ'ला होननानै सुनो ओमफ्राय एसे दंबावोसो खोमा सोरबा गायनो लागा आरोखि गायानो खम गायो ओमफ्राय बोरि हायाव गायबाय आरो आंबो दहायसो नुहरदों थांनायानो जायाखैमोन नालाय बे माइ मिल थांनायथिंजाय
ओंखाम उखैबाय आङो 12था जालायबाय बुरै दोनो ओमफ्राय माखासे अस्त्रफ्रा बिसिनावनो दं आरोना बे हालेवग्रा गथ'नावनो बेखौलाय आरो मा लाबोनो जोंनावबो जायगा गैयाना खिन्थु आंथ' सानबाय आरामसे दोनग्रा जायगा बानायनानै न'आवनो दोनफैसै बुस्थुखौ हिसाब मोनो अब्ला लांफैयोबा मा होनो खिथानो थांगोन मालाय नागिरदों मा माने दा जोङो बारा फात्ता मोना आरोना बे गथ'खौहाय जेनेबा गावथ' फन खालामनानै खिथाहरबाय थायो सोरनावबा बिदि रोगादों सोरनावबा बिदि रोगादों होननानै थ' ओंखाम जानोसै हाथारलां सुखानाय नै आथिङा हाब्रुआवसो एसे दै हरदों आंनि आथिङाव दा रायजागोन नङाबा मालाय सखा सुखानायाव मालाय सखा सुनायाव आं एसे जिरायफैबाय आरोना गोदो सिख्लायावसो ट्रेक्टराव गाखोनानै मोसानो थांखांबायहाय जोङो फिसाजोआ उन्दुलांदों नङाबा जि मजा लाफैगौमोन बियो गाखोनांगौबा देनां रिटायार फैजासिम थांना थाबाय ट्रेक्टरा थायोना सलायगोन नोङो सलायबा माथो बिमा बुरैनि उदै आरो उलायबाय उखैनानै ओमफ्राय ब्लग्सखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो जाबार जाथारसो जाहैबाय आरोना जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय थेंक इउ स' माच